Please come. Father Francis आबो जोंनि न'निनो मानसि जोंनिनो खुरमा जाथाय Father Francis जोबनायनि सिगां गासैबो फादारफोरखौ आङो वेलकाम खालामो माखासेखौ जों मोनथियामोन नाथाय बिथांमोना सफैबाय गासैखौबो वेलकाम बर'आ नोंसोरजों लोगोसे थाथों सिनायदों 25 years जोब्बाय जोबनाय नङा नाथाय जोंनिया मा होनो continuous ongoing formation बहाय जोंना बे 25 जों जोंना जोबखाया जोंनि स्पेशलिसाइजेशन कंग्रेगेशननिया जोंना माने जोंनि दिस फर्मेशन डिसिप्लिन लाइफस्टाइल बियो जोबखाया बे दासिम मोनाखै फैबायना ओंखायनो नुजाथ'वाखै आदा बेनिफ्राय क्लास 11 आरो क्लास 12 खौ बियो तुरानि बस्क' माउन्टआव बेबो आस्पारेन्ट लाइनावनो फरायनाय जादों 1997 निफ्राय 1998 सिम बेनिफ्राय 1999 आव शिलंनि नभिसिटआव थांदों बेनिफ्राय फार्स्ट रिलिजियस प्रोफेशन सानि साइड बेयो माने गावनि धोरोमनि फार्स्ट समाय लाजेननाय बिथाङा लादों 24 मे 2000 बाहाय बिनि फार्स्ट माने समाय लानायखौ लादों बियो आरो बियो डिग्री फरायबावदों फिल'सफी आरो डिग्रीखौ फरायबावदों बियो सालिसियान कलेज डिमापुर नागालेण्ड 2000 निफ्राय लानानै 2003 सिम आरो बियो प्रेक्टिकल ट्रेनिंखौ लादों साबियो जुनियर शिलंआव 2003 आरो 2004 दासिम मोनाखै फैबायना ओंखायनो नुजाथ'वाखै आदा Narzary 25 years जोब्बाय जोबनाय नङा नाथाय जोंनिया मा होनो continuous ongoing formation बहाय जोंना बे 25 जों जोंना जोबखाया
जोंनि स्पेशलि सालिसन कंग्रिगेशननिया जोंना माने जोंनि प्लेस फर्मेशन डिसिप्लिन लाइफस्टाइल बियो जोबखाया बे Ada klien nih.